जन, ओइ जन आफा, सिखारद, साना सानजौथारबाय, मानोथो बिदि उन्दुसोबाय थाखो नोंलाय? सिखारद'हाय आफा, जोंहा दिनै मन्दिराव थांनांगौना, थाब सिखारनानै दुगैहैदो, दा साना सानजौथारगोन नङाबा। आं थांनो बादोंमोनलै आयै, नोंसोर आफाजों नोंजों थांबा जाया आरो। ओहोलै आफा, नोंफाया बहाबा थांनांगौनो, एसे खामानि दङनो, बेखायनो आं नोंखौसो लांफानो नागिरदों, थाब सिखारदो। दै आयै, आं थांनो बादों होनखाबाय। दे दे आफा दे, सिखारदो दे, मन्दिराव थांनांगौखौनो बायो नामा? माबार सिखारनानै दुगैहैदो, थाब थांनांगौ। आं थांनो बादों होनखाबाय, मानोथो मन्दिराव थांबाय थानांगौ जालायखो आयै? नोंसोर सानैजों थांबानो जायो, आफाजों नोंजों। नोंनाबाथाय खालि बानायानो बानायसै, मानसियानो जौ जौ मोनामजोबसै, सानफ्रामबो जौ लोङो। बिमा बिफाया बेबायदि जौ लोङा, बेहासो मानिबा जौ फाग्ला जालायलांबाय। गथ'आनो दाना जानथा फाग्लासो जालायलांबाय। देहाय आफा दे, थाब दुगैहैदो थां, दुगैनानै थाब थांनांगौ, नङाबा दा गोबाव जाबोगोन। दे दे होमबालाय आयै, दुगैहैनोसै आं। नों मा मिथिनो फिसा जोंनि दुखुखौ? नोंनि बेबायदि दुखु जानायखौ जों मिथियाखै सानदोंना फिसा नों? जों बिमा बिफा जानानै नोंनि दुखुखौ जों माबोरै नायनानै थानो हानो फिसा? जोंसो मिथिसिगौ नोंनि दुखुआव जों बेसेबां गोसो लोरबां जालांखो। जों बिमा बिफा जानानै नोंनि दुखुखौ जोंबो मिथिगौ फिसा, नों मानि थाखाय जौ लोंदों, मानि थाखाय दुखु जादों। जों नोंनि दुखुखौ नायनानै थानो हानाय नंला फिसा, बेखायनो जों नोंखौ मन्दिराव लांनानै थाबिज नङाबा खासिनिफोर गानहोनानै दुखुखौ बावगारहोनो सानदों फिसा। माबोरै माबोरै बिदि जालांखो फिसा नोङो? जोंबो मिथिगौ फिसा नोंनि दुखुखौ, जोंबो मिथिगौ। खामानिया बोरै लावदों मारथेमोन? खालास खाताम साप्पा फिनिस खालामबोनो हादोंना हायाखै बे सिख्लाखौ? माथो खुगा ब्लां ब्लां सिनानै थाबाय थाखो? मोजां नंगौना नङा खबरा? जोंखौ खनसे निमाहा होबावदोलै बस, जों बे सिख्लाखौ खतम खालास फिनिस खालामनो हायासै। मा घन्टानि लेवारखि मोनजानायनि फिसाफोर, सासे सिख्लाखौनो फोजोबनो हाया नोंसोरो, बुथारनो हाया नोंसोरो, मा लेवारखि मोनजानायनि गोहो लानानै बुजिया नोंसोरलाय? सासे सिख्लाखौनो बुथारनो हायाबा, फोजोबनो हायाबा, लाबोनो हायाबा माखौथो जागारदों नोंसोरलाय? बेदर बेदर, नाजों ना। निमाहा होदोलै बस, जों बे सिख्लाखौ बुथारनो होननानै किडनेप खालामनो होननानै थांखाबायमोन। उन उन जों हमहां जानायावनो माखासे पुलिसफ्रानो फैनानै जोंखौ डिस्टार्ब खालामफैदों, बेयावनो केन्सेल जादों जोंनि खामानिया। बस जोंखौ निमाहा होदो, बे दाया जोंनि नङा, पुलिसनिसो, जोंनि नङा। यो खोथाया बिदिसो। बिदिब्ला नोंसोर बे सैमा फांग्राफोरखौनो गिबाय, माखौथ गुन्दा जाया नोंसोरलाय? बे सैमा फांग्राफोरखौनो गिनो, लामानि सैमाखौनो गिबाय नोंसोरो, माखौथ गुन्दा जादों नोंसोरलाय? लामानि सैमाखौ गियोबालाय। खोथाया बिदि नङालै बस, जों बेखौ जायगायावनो बुथारनो हाखायोमोन, नाथाय मा नाथाय बेलाय देमोन? जों बे सिख्लाखौ खनसेनो बुथारखायोबा, जायगायावनो गावथारखायोबा जोंखौ हमनो मोनगौमोना पुलिसफ्रा बस। नोंसोरखौ सोर बिदि थिना जायगायावनो गावथारनो? किडनेप खालामनानैसो फिनिस खाताम खलास खालामनो थिनदोंमोन आंलाय। बिदिब्ला माथो खालामा नोंसोर मोसौफोर, मोसौनि खि जाग्राफोर? बसलै, जों जुदि बेखौ डाइरेक्ट गावथारोमोनबा पुलिसफ्रा जोंखौ हमनो मोनगौमोन ना, आरो जै जों हमजाबाय नोंबो हमजाफागौमोन ना बस। बेखायनो जों बे सिख्लाखौ फिनिस खाताम खलस खालामबोआखै, नोंखौ साननानैनो। थिग दं बिदिब्ला, नाथाय नोंसोरखौ एसेबो थाल मोनाखैथ' बे सैमा बांग्राफ्रा? बिसोर जोंखौ जेबो फात्ता मोनाखैलै बस, जोंखौ फोथाय ना, जोंखौ फोथाय। गिबियावनो DM cartoon video नायनो मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरनाय थाग्रोबाय, आरो आं भिडिअनि गेजेराव हाबफैनायनि थाखाय सिगाङावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। मानो होननानै बुङोबा आं नोंसोरनि भिडिअ नायफुनायावनो गेजेराव हाबसनफैबाय, बेनिखायनो नोंथांमोननि सेराव आं निमाहा बिनाय थाबाय। भिडिअनि गेजेराव हाबसनफैनायनि जाहोनानो जाबाय, नायगिरि नोंथांमोना सानदों जानो हागौ बे DM cartoon चेनेला मानो एसेबां गोबाव गोबावनि उनावसो भिडिअखौ आपल'ड खालामो होननानै। नोंगौ लोगोफोर, DM cartoon चेनेलाव एखनबा सानब्रै सानबा नङाबा सप्तासे गाहामजोंसो भिडिअखौ आपल'ड खालामो। लोगोफोर, बेनि जाहोनानो जाबाय बिथाङा दासान्दि भिडिअखौनो बानायनो समखौनो मोनाखै। मानो होननानै बुङोबा बिथाङा दासान्दि भिडिअ बानायनो समखौनो मोना मोना जायो आरो भिडिअ बानायनो सम मोनोब्लाबो बिथांनि नेटवार्कआनो मोजां जाया, बेनिखायनो भिडिअखौ थाब थाब बानायनो हानाय जाया। आरो बेजों लोगोसे बिथांनि मबाइलाबो गाज्रि जानानै दंथ'योमोन, बेनिखायनो भिडिअखौ बानायनो हानाय जायाखैमोन। लोगोफोर, बैफोरबायदि जाहोनफोरनि थाखायनो बिथाङा भिडिअखौ बानायनो हानाय जायाखै। स' लोगोफोर, एबारनिफ्राय भिडिअखौ थाब थाब आपल'ड खालामनो नाजासिगोन। ओमफ्राय लोगोफोर, बिडिएम कार्टुन भिडिअखौ नोंसोर मानो नाया? माबाफोर प्रब्लेम दङ नामा बिडिएम कार्टुननि भिडिअ बानायनायाव? ना रावफोरानो जाया, ना केरेक्टारानो जाया, ना स्क्रिप्टारानो जाया, ना भिडिअ बानायनायानो जाया? मानि थाखाय नाया नोंसोरो? मानि थाखाय मोजां मोना बे डिएम कार्टुन भिडिअखौ नायनो? स' लोगोफोर, माबाफोर प्रब्लेम दं नामा डिएम कार्टुननि भिडिअ बानायनायाव? लोगोफोर, डिएम कार्टुननि भिडिअ बानायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि दङबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरना माबायदि गोरोन्थि दङ, बे गोरोन्थिखौ मालाय डिएम कार्टुना सुज्रायगोन। नोंसोर मानो खोन्थाहरा? कमेन्ट बक्सआव मानो खोन्थाहरा? नोंसोर मानो कमेन्ट्सबो खालामा आरो भिडिअखौ मानो नाया? प्लिज खोन्थाहरना माबाफोर गोरोन्थि दङबा। लोगोफोर, नोंसोरो लाब्रा कार्टुन, बिब'नि अननाय, ओमफ्रायहाय गोरोन्थि लामा बैफोरबायदि भिडिअफोरखौल' नायो, नाथाय डिएम कार्टुननि बे सिलिंखार सल'खौ नोंसोर मानो नाया? माबाफोर प्रब्लेम दं नामा? प्लिज खोन्थाहरना। बिथाङाबो बिराद खस्थ' खालामो, खस्थ' खालामनानै भिडिअ बानायो, नाथाय बे भिडिअखौ नोंसोर मानो नाया? प्लिज नायना। लोगोफोर, नोंसोर लाब्रा कार्टुनखौबो अनोबा, गोरोन्थि लामाखौबो अनोबा, बिब'नि अननायखौबो अनोबा आरो एमिखौबो अनोबा बे डिएम कार्टुनखौबो अनदोना एसे, बिथांखौबो नायदो। बिथाङाबो बेसेबांबा खस्थ' खालामो, नाथाय बिथांनि भिडिअआव मानो भिउस फैया, मानो नाया नोंसोरो? बिथाङाबो जि खस्थ' खालामोथ', एखे भिडिअ बानायो, नाथाय बिनिखौ मानो नाया नोंसोरो? प्लिज लोगोफोर, बिनिखौबो नायना। लोगोफोर, नोंसोरथ' आंखौ सैखानाय नंला दा? मानो होनोबा आं जनखौ नागारबायना, ब्रेकआप होबाय दख'ना मोनैनि। मानोथो दख'ना होआ बेलाय आंनोलाय? दाथ' आंहा बिराद मोजां माहाजोन हौवा मोनबावबायसो, बिबानो होयो बिबानो होयो। बे दख'नायाबो बयफ्रेन्ड होनायसो, दानि गोदान बयफ्रेन्ड होनाय, बिबानो मोनखायो आंहा। आंहाथ' बेजोंनो हाबा जासिगोन फैगोन बैसागुआव। स' लोगोफोर, बेनिखायनो नोंसोर आंखौ गाज्रि मोनो, दुखु मोनो, रागा जोङो ना? जेबो नङा, रागा जोंबाबो आंहासो मोजां जागोन। स' लोगोफोर, जिखि जादोला जनआबो गोदान मोनफिनगोन, ओमफ्राय आंहाबोथ' बैसागुआवनो हाबा जासिगोन। हाबा जानो फै लोगोफोर, खोन्थाहरगोन आङो। बिदिब्ला लोगोफोर, आं थांनोसै दे। ओमफ्राय भिडिअखौ दाबावसै दे नायनो, आरो गोरोन्थिफोरखौबो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव लिरनानै। बाय बाय लोगोफोर। थिग दं बिदिब्ला। बे साला सैमाफ्राबो आंनि खामानियावनो हेंथा होग्रा जाबायलै साला सैमाफ्रा। र' नोंसोरखौबो मालाबा मोनफ्लांगोन आं। जेखि जादोला लावदुम आर्थिमोन, नेक्स्ट बाराव बेखौ आंनो फोजोबगोन, आंनो फिनिश खालामगोन, आंनो सेटेप खालामगोन, आंनो फिनिश खाताम खलस खालामगोन, मिथिबाय? नोंसोर आंजों लावथाफुबाय था। जोंबो हायोमोन रा बस, बे साला सैमा गोबोरखि जाग्रा फिसाफ्रा जोंनि खामानियाव फैनानै हेंथा होफैदो साला, जोंबो हायोमोन नङाब्ला। औ ब्रा बस, औ जोंबो हाखायोमोन। दै होनबाबो जेबो जाखाया नोंसिना, खलथा गाज्रि गोजा सालाफ्रा। ओमफ्राय बसआ गावबो खलथा गाज्रिखाबा मानसि बुथारनायल'बा गुन्दालायबावसो जोंना बसआ। ए साला बेथाफ्रा नोंसोर आंखौसो उल्था बुंलायबावदोंलै, नोंसोरखौनो बेथा। हैद नै आंजों बेथाफोर, खामानि गैयिफोर। बसजों माबायदि रायलायनांगौ मिथिया सालाफ्रा। बिदि जोनांगौसो होनदों। थाब सिखारनानै फैयाखै, फैयाबा मोनबावगोन नोंसोरो। सिख्लानि जायगायाव नोंसोरखौनो फिनिश खाताम खलस खालामगोन आं, मिथिबाय? माथो जादोंहाय बे? आंनि फनखौ हमलायबावाखै आरोना, मा खालामदों बेलाय? गामाखालि फन हरस्लाबै हमग्राया दिनै मा जादों? माथो फनबो हमाखै बेलाय। र' खनसे फनखौनो हरनायबावनोसै आङो, हमगोन ना हमा बियो? बेबि, माथो जायगाया बिराद मोजांलै बेबि, आं मोजां मोनथारदों जायगाखौ। मोजांखाना जायगायालाय, आंलाय नोंखौ मोजां मोजां जायगायावसो लाबोखायोना, माब्लाबा गाज्रि जायगायाव लांफेरबाय आं नोंखौ, नोंखौ मिथिखायो माथो आंखौ। फनखौ हमलायबावाना बे, बाबारे नोगोर सैथान जाथारबाय माथो बेलाय आंजोंलाय, दासिमबो हमलायबावा। सैथाना माखौबा, नंखागौना आंनि सना नालाय नों, मोजां मोजां जायगायाव लाबोखायो आंखौ। बेबि, दहायनिफ्रायनो नोंनाव फन हरगासिनो, सोर बे? जेबो नङालै, सासे लोगोसो ओरैनो फन हरबाय थानायानोलाय बियो, बिदिनोखालै बियो फन हरबाय थाखायो आंनाव। मा जादों मानसियानोथ' मा जामारदों? बेबि नोंखौ मानोबा नांगौ खोमा, बेनिखायनो जों नोंनाव फन हरबाय थादोंना। रिसिभ खालामनानै खिन्थाहरदो एसे बिजियाव दं होननानै। दे बेबि जेबो नङा दे, जानला मोनलासोलै बियो, जानला मोनला फन हरबाय थाखायो आंनाव गोदाव सोरावसो। ए नंगौ नामा? जेबो खामानि गैयालै बे आंजों बेबि, ओरैनो ओंखाम ओंख्रि संनाय बबाव दं मा खालामदों बेखौल' सोंहरगोन बियो। माथो जामारखोब्रा बेलाय, माथो फनबो हमा माबो हमा। र' खनसे हरबावनायनि आं, हमगोन ना हमा बियो। दे हरबाय थालाहां, खामानिफोरसो मावदों खोमा, बेखायनो रिसिभ खालामाखै। दायो हरफिनगोन बे मालाय आंना बेबिया। बेबि नों आंखौ माब्ला हाबा लाबावगोन? बेबि नों आंखौ थाब हाबा खालामदो ना, आं नोंजों मोखां नायलाय संसार जालांनो जि लुबैथारबाय। औ बेबि, आं नोंखौ फैगोन बैसागुआवनो गाजा गोमजायै लांफैसिगोनथ' बेबि। आंबो नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ बिराद जानो लुबैबायथ' बेबि, आं फैगोन बैसागुआवनो नोंखौ हाबा खालामगोन। इस नंगौ ना नङाथाय खोथाफोराथ', फोथायनोसो गोब्राब मोनसै आं नोंखौ दाना। बेसेबांबा बोसोर जाबोबाय नों आंखौ बिदि थगाय थगाय दोनबोनाया। देग्लाय लांगोन खालमासि लांगोन होनै होनैनो सम आरो बोथोरानो बारग'लाय लांजोब्बाय, थेवब्लाबो नों आंखौ हाबा लायाखै। जानो हागौ नोङो आंखौ देग्लाय थगायबावगोन। बिब्दि नङालै बेबि, आं एबार नोंखौ फैगोन बैसागुआवनो हाबा खालामथारसिगोन। आं एबार नोंखौ हाबा खालामसिगोनथ' बेबि। एबार नों आंखौ दा थगायसै ना सना। बेबि नों आंनि सोलेरजों गेलेयै गेलेबोनानै जुदि नों आंखौ हाबा खालामाबा, नों आंखौ नागारोबा आं थैखागोन, फासि नांनानै आं थैखागोन बेबि। जुदि नों आंनि सोलेरजों गेलेनानै आंखौनो हाबा खालामाबा, आंखौनो नागारोबा आंखौ सोर लागोन? आंनि जिउआ मा जागोन? बिब्दि जायोब्ला आं थैनायानो साबसिन जाखागोन, बेनिखायनो आं थैखागोनबो। बिब्दि नङालै बेबि, आं नोंखौ बिब्दि खालामाना, आं होनखाबायना सना नोंखौ फैगोन बैसागुआवनो आं नोंखौ हाबा खालामगोन होननानै। आरो थगायबावासो मिथिगोन दा। सयथिबोलै सना, नै आं खोमाफिननानै बुंदों, आंनि बिखुनजोनि समाय, आं नोंखौ देग्लाय बैसागुआवनो हाबा खालामथारगोन। इस समाय लानायखौथ' बुंखानोनो नाङा, बेसेबांदि समाय लायो नोङो, सिगांनिफ्रायनो बिदि समाय लायै लायैनो आंखौ थगायबोबाय। नोंनि समाय लानायावनो आं फोथायनानै थाबोबाय, दासिमबो नों समाय लानायखौनो गारा, नाथाय खेबसेबो जाफुंहोनो हाया नों समाय लानानैब्लाबो। एबार आं बिदि खालामथारलाना, आंनि समायखौ आं बुजिबायथ', आं बिराद बुजिबाय। एबारसो नुसिगोन दा आङो, जुदि नों बैसागुआव लांफैयाबाना खारस'हैखाबाय आं नोंनाव, थांफाखाबाय आङो, अब्लासो बुजिगोन दा नोङो। जागोनलै बेबि जागोन, आं लाङाबा जुदि नों खारस'हैबानो जाबाय आंनाव। बेबि थांदिनि नामाथाय न'आव, आंहा न'आवहाय जा खामानि दं, आइयाबो न'आव गैया, आमै मोननावसो थांदों। नंगौ नामा बेबि? बिदिब्ला आं दा हराव नोंसिनाव फैगोन दे। मानोहाय? नोंखौ नेनोब्रा बेबि, नोंखौ नेनो, रावबो गैयाबा नों हारसिं गिगोन ना। नों आंखौ नेनो ना आंजों गेलेनोहाय? जिखुनु जायाब्रा बेबि, दा हराव फैगोन आङो। दे जागोन। दे होनबा बेबि थांनोसै दे। दे थांनोसैथ'। आयै गारिखौ बेसे गोबाव नेबावनांगोन रा, माथो दासिमबो फैया, आं नेनो बाथारबायमोनलै। र'हाय आफा र', गारिया फैगासिनो दंखायो बे, दसे नेथ'बावनि। आयु दानो नेनो बाबायबो आरो नोङो, जों थाफैनायालाय दसेल'सो जाखादोंना, दानो नेनो बाबायबो आरो नोङो। र' फैगासिनो दङ बियो। औलै आयै, आं बिदि गोबाव गोबाव नेनो बायो, थाब फैयाबाथाय। आयै आं देहाखौनो मोजां मोनथाराखैलै, गारामाखौनो राखां राखां मोनबाय थागासिनो दङ, जा गरमबो मोनबाय आं आयै। आयै आयै मानो सिबिलाय, दैखौबो बावबोगारबायहाय आङो। र' आफा र', दसे नेथ'बावदो, दा हरै सहैबा लोंदो दैखौ। ओइ जन, जन, ओइ जन, खोनादोंना? ओमफ्राय खोथाया मामोन? जेबो नङा जन, ओमफ्राय नोंसोर बहाबा थांनो नागिरदों नामा? मानो नांगौ? मादै नोंसोर बेयाव मा खालामफैदों? नों सोरमोनथाय सिनायनोनो हायासै आङो। एहे आं जननि लोगोसो मादै, नों सिनायनाय नङा। ओमफ्राय मादै नोङो जननि बिमा नामा? औ आदै आं जननिनो बिमा। अ मादै आंहा खनसेबो नुफेरनाय जायाखै नालाय बेखायनो सिनायनाय जायाखै। ए जेबो नङा दे आदै, दालाय सिनायखाबायना जननि बिमा होननानै। ओमफ्राय मादै नोंसोर बहाबा थांनो नागिरदों नामा? औहाय आदै, बे जनखौनो मन्दिराव लांनो नागिरदों आं। मानसियानो एखेबारे लोरबांनिफ्राय लोरबां जालांसिनथारबाय। जना माबा जादों नामा मादै? जानायालाय जेबो जायाखैमोन आदै, मन्दिरावसो एसे थांब्रबनो नागिरदों आं। नोंहालाय बहाथो थांनो नागिरदों आदै? आंहा कालि फुजानि आदैमोननाव बेंथलाव आलासि जाहैनो नागिरदों मादै। ए थांबानो जाबाय आरो। जागोन मादै, ओमफ्राय लामायासो एखे मोनबा ज' थांजासिगौमोन गंसे गारिजोंनो। ए जेबो नङा दे, ओमफ्रायहाय माब्लाबाफोर लामाफ्राव लोगो मोनबाय बायोबा रायदावबानो जाबाय आरो। जागोन दे मादै। ओइ जन, फैद' आफा फैद', गारिया फैबाय हनै। दे आदै, नोंहा बिदिबा थाथ'लायदो दे। जागोन दे मादै। जन, नों ददेरेनि थाखायनो जोबोद दुखु मोननांबाय ने? जन, नों ददेरेखौ एसेबां मानि थार गोसोजों मोजां मोनोमोन ना? आंबो नोंनि दुखुखौ मिथिगौ जन। ददेरेया नोंखौ नागारनायाव नों बेसेबां दुखु सहायनांदों, बेसेबां गाबदों, आंबो बेखौ मिथिगौ जन। नाथाय आं मा खालामनो जन, ददेरेया आंनि सुथुर आरो आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो आरो मोननो लुबैयो, हास्थायो। जन, नों मा बुजिनो आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो, हास्थायो, मोननो लुबैयो। जन, आं नोंखौ आंनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो, नाथाय नों आंनि मोजां मोननायखौ दासिमबो हमनो हायासै। जन, नों आंखौ निमाहा हो। नोंखौ लानानैनो आंहा गोदान सिमां सुजुखाबाय, नोंजों संसार जानो थाखायनो आंहा सिमां सुजुखाबाय। नाथाय ददेरे, नों ददेरे, नोंखौ आंनि हान्थिनाय लामानिफ्राय नोंखौ बोखारनो हायाबा आंनि मुंखौबो मैना नाम लाया, नायबायल' था। जन, आं नोंखौ दुखु खालामनो सानाखैमोन, नाथाय ददेरेखौ खिथेर होखारनो थांनायावनो नोंहासो दुखु जानांगौ जाबाय, नोंनि देहायासो खस्थ' मोननांबाय, नोंनि देहायासो लोरबां जानांबाय। ददेरे, नोंबो बांद्राय गोबाव गैला, आं सानै जेव नोंबो नांनानै थाबाय। जिखि जादोला आलासि थालासि जानो थांला आङो, न'आवसो थांफिनसां, लोंसे हैनोसै आङो।